नैबे नुहुरनाय हाग्रायावनो हाबना दंमोन आरो मैदेरा दासिमबो खाराखैनो नायहैनि जोङो र' दैज्लाङाव हालेवनो मासे मासे हमना लाखिनि सोरनिबा सोरनिबा गय बागान माइ सेस जालांजोब्बायनो नायहैनि जोङो र' माबायदि जादों सिगनेल आरोना बे लोगोफोर गिनाङा बागदावनाङा माथो सोरनिबा गय बारि जालांजोब्बाय लामा गैया ओरैजाय आं बे बारि सिफायनायखौसो नायनो नागिरदों आयै नै बेबायदि सिफायलांदों आरोना सेसलै सयथिबो फिथाइ थायनायखौनो आयै आयै बिखाव खामथावथावनो मावमाला बेबायदि अयनाय मावलाङोलै हे इसोर दा हरफ्राव हाथायखौनो थसेसो गारना गालांबाबो जासै आयै एवस्रांलांजोब्बायलै गैला माथो एलाय बिबार बारलाजोब्बायमोन मानसियासो सिफायखो ना मैदेरासो सिफायखो मैदेरसो दाबो मैदेर मोनामबावदों नांलुन लांनायफ्रा आयै सेसलै नै होद मा ज्राव ज्राव बुंदों नै आयै बिबार ओंखारजोब्बायमोनलै गोरलै गोरलैनो सेस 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 खैदालसो बायखो आन्दासाव आयु बेबायदि मावलांबाय सेस बेल' नङा नै आयु ओइसिम ओइ नै गिदिर गिदिरखौ सिफायजोब्बाय आरो ना हाबाब मा मावनाय मावलांखोलै इसोर माबाफोर दाय मावदोंमोन नामा मालिकफ्रा मानो दिसि अयनाय खालामलांखो नै बेफोरो गायफिनबा थांगोन नामा माथो रोदायैनो गुनायसो मायाबा थांगोन ना गायबा हाबाब बल जोलांलायथारदों खोमालै नायो ओमफ्राय फिसा फिसाखौ दांबावाखै आरो ना नै ओरैजाय फिसा फिसाखौ जाबावाखै आरो बिराद सैथान हाग्रा गेजेराव बारि खालामबाय बेबायदि जायो आरो नै गोरलै गोरलैखौ गालांबाय सेस मा आसाजों गायदोंमोन बेबा मा सिमां नुदोंमोन 4-5 बोसोरनि उनाव नै फिथाइ मोननोसै समावसो बिदि खालामलांजाबाय आरो इसरलै मालिकआ गाबगोना गाबाखैनो गेदेर गय मालिकआ गाबदों आरो ना गय मालिकआ नायनानै हाग्राखौ अयनायद्राय दोनोब्रा नोंसोरो बे जोंनि बालिसां बियाबनि सिङाव थानाय बिमाजुलि हालामनि आरो ना नै बिदि फिसा फिसाखौ जानायाबा एसे बिखा खामनाय नङामोन नै आयौ फिथाइबो ओंखारबायमोन आरो ना थायबायमोन नै सरखारनिफ्राय माबाफोर मोनगोन ना मोनाब्रा बेफोरखौ हगारबालाय एप्लाइ खालामबा जोंनि बे फरेस्ट रिजार्भआव सोरखौ गायना लानो होनायसो होनगोन बेना नै लामाया बेबायदि थाबायनाय आयु अर सावदों बेफोर हाग्राखौ सिगांनो दानना लानांगौ सावनो नै सावाबा खारानोबा ओइ दा थांबाय मैदेरा ओमफ्राय फाग्ला बिदि आखायाव सिखा नायहैनि र' जोङो लोगोफोर माने मैदेर बारियाव देरदोंबाबो जों मैदेरखौ नुफेराखै आरोना दिनैसिम हाग्रानि मैदेरखौ न'निखौलाय नुबाय बिरादनो नायहैनो हाथाय दङ जोंनि हाग्राखौ नायनायनि आरोना आं नोंथांमोनबो खोन्थालांगोन आरोना नुयोबाथ' लानजाया हमनाबाबो थांफागोन आं ससे एवना लांदांदांनि आयु नै सिला बायदि जालांबाय गाखोनाया बेथ' बेसर बारिसोमोन साबधानलै बिजौ बोरैबा खावफ्लांगारनांगोन नायदो ओरै जाबोदों ओरैजाय खिना गालांदों आरोना माने जादों आरो हासारबो फोना गालांफिनदों फाग्ला बिदिजों जागोन आयै दं नामा दा बिथिंनो बेसे गोजानाव ओंखारना बांगौलै